पहला जों नांगौ दिनै हेल्थ जों साइस्थ'खौ हामनो नांगौ बर'फोरा जों शिक्षा नांगौ जेरै साइस्थ' हामजाखाय नों शिक्षा खायलिया शरीर हामजाखाय नों कोनो खायलिया जत्तनि जों शरीर जों हेल्थ जों गाहाम खामानायनाय नों शरीर हामजाखाय लेखा फरायमाया माइ बुचामाया सामुं तांमाया नोंखौ दंबो आराम फोरोंनाय नों जेसेबां गोनांथों निनर लाख लाख कोटी कोटी रां दंफानो नों शान्तिमाया नि न' बिल्डिं दंगो गारि दं गुरा दंगो किन्तु नों शरीर हामजाखाय नों बेखौ लाभ करो आबाद बागै जों पहिला जोंनि बर'आव जोंनि शरीर हेल्थ जों गाहाम माखायनाय आबाद पहिला जों मा खालामनो दरकार हेल्थ इज वेल्थ माखायनायबा साहित्य सम्पद नों साहित्य करी माने नों सब किछु निथानि करी बर'आव जोंनि सरकार गोदान सरकार जों फार्स्ट प्रायोरिटी जोंनि परिसेबा जोंनि हेल्थ जों चेष्टा करी उसका लुखाना जोंनि मुख्यमंत्री हेल्थ मिनिस्टार प्लस चीफ मिनिस्टार एक संगे 156 156 एक बार डाक्तार चाकरी दो नोंखौ देखाना की रायजोखौ এটা বছর সরকার 156 জন ডাক্তার চিহ্নিত করে আগে বুঝে গেলে 10 জন 12 জন 6 জন যাই এক সময় তিনি আছে গোবাং ডক্টর চাকরি দেব নার্স রাখার জন্য অবৈধ নতুন তাহলে তো সাইবার नों साइस्थ' करी ओंखाय नोंनि शरीर हामजाखाय नोंखौनो खायनाय करी दाबो भारत सरकाराव सीट दङ जों कर'ना भाइरास पेन्डेमिक महामारी फैदों जों चेष्टा खालामदों सरकार जोंनि मुख्यमंत्री नेतृत्वे दाबो भारत सरकाराव जों फार्स्ट थिगै दं भेक्सिन नागिरमाने बुजावगौ नाबायदि होननानै किन्तु डाक्टरनाव इसे खम दङ गैयाबा जों खोनाखा दोरोद बाराय दङ जोंनि बर' राव आगय दङ कपारेसन खाय दङ आं खागावो बर' बुजिनाय आं बारबानो मासाव जोंनि दिबासारावखाय बुजिनो लेरो गाहाम बिदिसिनाव जों बुजिनो लेरो जोंनि साख्राव बाहाय दं मास्टार बुजावखांखाय गय बुजिया वाइसाबाय बार मा बुजावगौ जों बुजिना लेरो गुबुननि दखान बाराव गाय फाक्के बुजिबाय तारातारि मोसाया दा जोंखौ दय बुजिया उलो बुजिगोन दा बैसे उलं खालादा रुगि बाहाय दं लाइट सुखा यक सौरिया गैसे डाक्टर फैयो बिसोर फैयो कि बरफ आफ्रोखाय दारि मालिया बारै थांनांखाय बिदिस नांलिया इंजेक्शन रिमालिया नागा रुगि बारै थांनांखाय फुंखाय जरातम बुलाय नों लाक्सानि जरातमसानि बिदिस नायो होनखाय बिदिस जायो होनखाय इंजेक्शन होदो होनखाय अबहाय गोबां दं दिनै बोथोराव आमफ्राय बय आं कयनाय जों दिनै खय अञ्चलाव आं अरनि मन्त्रिनिबो एमएलएनिबो आं चेष्टा खालामदों शुधु तुलासिखौ सिनिया सारा खय डिस्ट्रिक्ट आं नायनो मोजुगौ एसे मडेल डिस्ट्रिक्ट बुरिसा आगकजाक लेखाफोराबो आगकजाक रांफैयोबो आगकजाक जत' दिगिनो आं खय डिस्ट्रिक्ट गाहाम दिन्थिना मोजुगौ अबा आं चेष्टा आबुं फाइलिजों जत्त'नो जों याखुमाय सात बाक्सा हिलायनाय याक बाया हिलायनाय थामसाक खालायनाय जत्त'नो क'पारेट थायो जोंनि डाक्टारनाव जोंनि अरनि हस्पिटाल नार्सफोरनाव जत्त'नो जों बर' भाषाजों क'पारेट थायो
baksa ke hamang lainnya okok sayang kaya hajat tonono ani patle hambai promoi sama oce rekod siapa ceng mana obon cini di pasar area go edisi area hokai sun vaksin namanya balai kom sun jasa itu cini visual sekadar saya tanda cini dokter saya tanda bang borok kok salai go social media WhatsApp tu salai go amul kena vaksin borok अनेक बड़ा वैक्सीन ना देगा जिन्हें आन वैक्सीन ना लगा लीजिए जिन्हें मुख्यमंत्री ना लगा वैसे कुछ सिंह संग थे गिरना है बराबर में प्रधानमंत्री मोदी ना लगा राष्ट्रपति ना लगा जो तो बड़ा कत सारा बड़ा कुछ नहीं डॉक्टर ना लगा आयुष से बड़ा कत जो तो डॉक्टर इंजीनियर मंत्री MLA boros nada mana hengai ini tangan tu mana tiga boros tiga mana sini modi si tiga mana juga sini biplop dia mogo tu tiga mana ang tiga mana tiga betul ba orang kerja cuma orang nongkai ulta buza boy baksa vaksin nada dia sini kebahagiaan sini mukhmantri kebahagiaan sini bukai cuma baisi जों फ्री माइ दङ वैक्सीन शुद्ध फ्रीया नब थाङै जों साइड दङ कयदिन सानाय एकबार दुइबार सानगोन आरो कय धोरोमाय प्रकार नायथो मांगला कायसा वैक्सीन दाम 1,000-2,000 दाम नों दादा मोनो जेराव ताव सरकार फ्री रय दङ कमांमा रंका थक खालायै उन्नति लामा निकलना रंका थक खालायै तुम्हें जों खाताव फार्स्ट जों वैक्सीन नांगोनाय पयला जों नांगौ दिनै हेल्थ जों साइस्थ फाहामनो नांगौ बर'फोरा जों शिक्षा नांगौ जेरै साइस्थ हामजाखाय नों शिक्षा खालायलिया सरि हामजाखाय नों कोनो खालायलिया जत्तनि जों सरिनो जों हेल्थ न जों गाहाम खामायनाय नों सरि हामजाखाय लेखा फरायमाया माइ बुचामाया सामुं तांमाया नोंखौनो दंबाय आराम फोरोंनाय नों जेसेबां गोनांथों निनो लाख कोटि कोटि रां दंफानो नों सान्थि माया नि न' बिल्डिं दङ गारि दं गुरा दङ किन्तु नों सरि हामजाखाय नों बेखौ लाभ करो आबाद बागै जों पहिला जोंनि बर'राव दिनै सरि न हेल्थ न जों गाहाम माखायनाय आबाद पहिला जों मा खालामनो दरकार हेल्थ इज वेल्थ माखायनायबा साहित्य सम्पद नों साहित्यखौ माने नों सब किछु निथानि करो बर'नाव जोंनि सरकार गोदान सरकार जों फार्स्ट प्रायोरिटी जोंनि परिसेबा जोंनि हेल्थनाव जों चेष्टा खालामो उसखाने लुखाना जोंनि मुख्यमंत्री हेल्थ मिनिस्टार प्लास चिफ मिनिस्टार একসঙ্গে 156 156 একবার ডাক্তার চাকরি দেব নকে দেখান কি প্রায় যোগ একটা বছর সরকার 156 জন ডাক্তার আগে বুঝে গেল 10 জন 12 জন 6 জন যাই এক সময় তিনি আছে गोबां डक्टर চাকরি দেব नार्स रखार दङ अबाय जों नौजन दाना जों साइनो नों साइज खोलिखाय नोंनि सरि हानायखाय नोंखौनो खायनाय करो दाबो भारत सरकार सीट दङ सिन कर'ना भाइरास पेन्डेमिक महामारी खोलैदों
जों চেষ্টা করি যদি সরকার যিনি মুখ্যমন্ত্রীর নেতৃত্বে তাও 12 বছর